फैगासिनो हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार सरगियारि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनै जों बैसागु मोसानो नागिरदों ओमफ्राय मैया जों दाख्लैजों बोराय बुरिफोर ओमफ्राय बिहामजो आफादफोर मिलायनानै मैया खाम जथा सिफुं लानानै मोसाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा देगजों आरो मेथाइ गोदानफोरखौ दामनानै मोसाखावगोन आरो दा फैगासिनो दं आरो जों दा सानैल' ओंखारग्रोदों नै जों बेजों देग लानानै ओंखारबोदों दा फैगासिनो दं माला सौहैबावगोनथाय मोसानो लुगैना हामथारला नोंथांमोना नायलांबाय था डाइरेक्ट मोसानो नुखासिगोन लोगोफोर मोसाजेनबाय हिन्जावसाफोर सौहैथ'वाखै दासो गोजा कालार नुदों
Foto mana satu nombra? Ila foto, ila cuman jauh dah. Ila kasih ila. masih mazang somaina agai nini khanai tora agai khanai tora agai khanai tora Cili tiap mainan isin labadani Kana nanga dan gasani Jangci mati bombe dai Lau kosna Again lau kosna Again lau kosna Tungai masih mezang somaina agai nangi khanai thora agai khanai thora agai khanai thora sira sira pada sira adai lopena malo pena ya da papa puita sira sira pada sira adai lopena malo pena ya da papa puita Somaina dulu dalam katunai masih mezang somaina adik nani khanai tora adik khanai tora adik khanai tora adik khanai tora agak geja-geja Guys, logoफोर भिडिअ बेखिनियावसो नोंथांमोना साबस्क्राइब शेयार लाइक खालामदो आरो ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर नै जों मोसालांबाय थागोन आरो ना गामि फारसे मोनासिगोन ओमफ्राय भिडिअ बेखिनियावसो आं भिडिअ खालामला बाय बाय